बेयो जाबाय मैनागुरि गामि। गोदो गोदायनिफ्रायनो गोबां सुबुंफोरा बे गामियाव रायजो जाबोदों। गासैबो रायजोफोरा ज' अनलायनानै थायोमोन। नाथाय बे गामियाव सासे सुबुं दंमोन जाय रावजोंबो गोरोबनानै थानो रोङामोन। बेनो जाबाय मेब्ला। बियो जोबोद अलसियामोन आरो गामिनि रावबो सुबुंजों बियो रायलायामोन। बियो जोबोद नंखाय बाथ्रा बुङोमोन आरो सुबुंफोरखौ थगायलाबायोमोन। बियो आबाद मावनानै हारसिङै जिउ खुङोमोन। आरोबाव मोनसे बाथ्रा, बियो आबाद मावनो जोबोद बायोमोन आरो बियो मानसिफोरखौ थगाय थसि खालामनानै जायोमोन। बेनिखायनो रावबो बिजों गोरोबामोन। बे गामिनि मुङा जाबाय बैग्रिगुरि गामि। बे गामियावबो मैनागुरि गामि बायदिनो ज' रायजो राजाफोरा अनलायनानै थायोमोन। थिग बेबादिनो बैग्रिगुरि गामियावबो मैनागुरि गामि बायदिनो सासे सुबुं दङमोन जाय रावजोंबो गोरोबनानै थानो रोङामोन। बेबो मेब्ला बायदि हारसिङैनो थायोमोन। बेनो जाबाय खावब्ला। बेबो मेब्ला बायदिनो मानसिफोरखौ थगाय थसि खालामनानै जायोमोन। बेनिखायनो बिहाबो सासेबो लोगो गैजायामोन। लामा सामायाव गावनि बैसोनि लोगोफोर मोनोब्लाबो बियो रावजोंबो रायदावामोन आरो रायदावब्लाबो फंसेबो बाथ्रा बुंफिनामोन। गोदोनि समनि नालाय हप्तासेयाव खनसेल' हाथाइ जायोमोन। बे हाथायाव दरनैबो गामिनि सुबुंफोरा हाथाइ जानो फैयोमोन। बे हाथाया खनफ्रोमबो रबिबारावनो जायोमोन। बे हाथायाव सोलाय सोल' खान्थिसो सोलियोमोन। मानोना बै समाव फैसानि बाहायथि गैयामोन। सासेया गुबुन सासेनि मुवा बेसादजोंसो सोलाय सोल' खालामोमोन। हालदैयाबो माथो एसेल'थारसैबो। दिनैनो आं बेखौ जावनानै गाबोन बाजाराव लांजोबब्लाथ' आं उनाव खरसा जानो गोबां जारला जागोनलै। गाबोननो बानलु लायथारनांगौ आंहा। आंनावथ' दा न'आव जेबो गैया हालदैनि अनगा। बे हालदैखौ जावनानै सोलायहैयाबानो माथो उफाय दङ। र' माबा मोनसे आइडिया बानायनांसिगोन। मेब्लाया माबा मोनसे आइडिया गोसोखाङो। खायदा बोराय। हालदैखौ सायाव एसे दोननानै बस्था सिङाव खाथ्रिखौ जावनानै दोननांसिगोन। बेबायदिनो खालामबानांसिगोन आं। बेबायदि खालामैनो बियो मानसिफोरखौ गोबां थगायोमोन। मेब्लायाबो गाबोन बाजाराव लांनो थाखाय बानलु फिथाइ खागासिनो दङ। माथो बानलु फिथाइयाबो गैथारला दा। दिनैनो खानानै आं गाबोननो फानहैजोबोब्ला उननि समफोरावथ' आं खरसा जानो गोबां खस्थ' जागोनलै। दा मा खालामबावनांगौ दे। बानलुनि अनगायै आंहा जेबो आबादानो गैयाब्रा फारसेथिं गाबोननो आंहा हालदै लायथारनांगौ। हालदैयानो गैला। मा खालायनाया मोजां जागोन होनबा? बोरमाफोरखौबो दाख्लैनि खनसेयाव फानहैजोब्बायब्रा आङो। खायदा बोराय बाहायाबो जालालाय र'। खावलायाबो मेब्ला बायदिनो मोनसे खायदा बोराय बाहायनोसै। आइडिया। बे माइ बारियाव थाग्रा बानलु हाग्राखौनो बुथुमनानै लायनांसिगोन आं। बिब्दि खालामब्लासो जासिगोन र'। मेब्लाया हाग्रा बारियाव खाथ्रि बेदर जावनो थांनायसै। हाब माथो गोबां खाथ्रि दं बाहायनो। बे खाथ्रिखौनो सानफ्रामबो जावफैबाय थानांसिगोन आं। ओमफ्राय हालदै सिङाव सोनानै फानहैफानोसै। आंना आइडिया खामानि होमारगोनलै। सानफ्रामबो बेबायदिनो जावफैबाय थानांसिगोन आं खाथ्रिखौ। ओमफ्राय बाजाराव खनफ्रोमबो हालदै होनानै फानहैबाय थानोसै। बिदिनो हालदैजों लगाय फानहैबाय थानांसिगोन खाथ्रिखौ। नङाब्ला आंना हालदैया दसेनो जोबथारगोन। दिनैनि थाखाय जाथ'सिगोनलै बे। गाबोन फुङाव लांनांगौ। दा सोहैजोबखासै आं। खदाल बानलायनानै आखायाव मा लानानै फैखोब्रा मेब्ला? मा नांगौ नोंलाय? आं जेरावखि थाङा जेरावखि लाया। बेबायदि बुंनानै मेब्लाया ओंखारलाङो। गुबुन फारसेथिं खावब्लायाबो माइ बारि बानलु हाग्रा नागिरनो थाङो। खुनुदिन बियो दुब्लियाव माइ गायखांनायनि उनाव खनसेबो थांफिना बेखौ नुनानै बोराया सोंनायसै। हाब मा लांफैदोंब्रा खावब्ला? दुब्लियाव गाफैफेरा मादिनलाय मा लांफैखो? आं लांफैनो नोंलाय मानो नांगौ? नोंहालाय मा नांजानायखो? आंनि दुब्लि आं गोसोबायदि। आं फैनोबो हागौ आं फैयाबो जानो हागौ। नोंहालाय बेयाव मा नांजानांगौ जाखो? गावबा गाव खामानि मावनो फैदों मावबाय थानो हाया सिरि। बेबायदिनो फंसे बाथ्रा सोंनायाव उल्था बुंनायखायनो रावबो रायलायनो गोसो जाया बेजों। माइ बारिनिफ्राय बियो गोबां बानलु हाग्राखौ बुथुमनानै लाबोनायसै। दिनै रबिबार हाथाइ। दरनैबो गामिनि सुबुंफोरा बाजाराव थांनो थाखाय लाहार फाहार जादों। गराय गारिजों माखासे मुवा बेसादफोर रोगादों बाजाराव लांनो थाखाय। खावब्लाया ओजों गराय गारिखौ बाजाराव बानलु लांनो थाखाय लांगोनायाव नेगासिनो दङ। गुबुन
गुबुन फारसेथिं मेब्लायाबो बाजाराव हालदै लांनो थाखाय न'नि लांगोनायाव गराय गारिखौ नेगासिनो दं। बाजाराव बिसोर सानैजों लोगो मोननायसै। माथो लाबोदों नोंथाङा? आंनिया बानलु फिथाइसो नोंथां। नोंथाङालाय माथो लाबोदों? हो? बानलु? बेखौथ' आंनो लांनो फैदों। र' माबा मोनसे खालामनांसिगोन। जेरैबाबो आं बे बानलुखौ लांथारगोन। मानसिखौथ' नायनायाव एसे जाम्बा नुदों माथो। हाब मा सानहाबलायथारगोन नोंथां? मा लाबोदों होनदां नोंखौ? जेबो नङा नोंथां, जेबो सानाबाखै। माबा आंनिया हालदै लाबोदों आं। नोंथांनिया बानलु होनदों नामा? आंनि हालदैया मोजांथार नांगौबा नोंथां, जोबोद मोजांखा न'आवनो गायनाय। हालदै? आंथ' दिनै बे बाजाराव हालदैखौ लांनो फैदों। मानसिखौ नायनायावथ' र' एसे जाम्बा नुदों। बायदिसिना थगाय थसिब्लाबो लांथारनांगोन मा आं बेखौ। सानबाय थाखो नोंथां? जेबो नङा नोंथां, जेबो सानाबाखै। माबा नोंथां, आङो बे बाजाराव दिनै हालदैखौनो लांनो फैखादोंमोन। नोंथाङा आंजों सोलायगोन नामा? मोजांथार आंना बानलुआ। हाब नोंथां, मानो सोलाया जानो? दिनै आं बे बाजाराव बानलु लांनो होननानै फैखादों नोंथां। दा जों सानैनि गोनांथिया मिलायबाय। जोङो सोलायलायसै नामा? बिसोर सानैबो गाव गावनि बेसादफोरखौ गाज्रि होननानै मोनथिजानो गिनानै बाजारनिफ्राय थाब सोलायनानै लाबोनायसै। मोनथिजानो गिनानैनो बिसोरो बाजारनिफ्राय गराय गारिखौ नेस्लाबालासिनो बेसादफोरखौ बाननानै लाबोनायसै। सानैबो लामा सानबोनायसै दि दिनै आंजों सासे मानसिया जोबोद जाम्बासियान खालामजाबाय। आइया बोरै जाखो? हालदैया मा साफा खाथ्रि जाजोबखो? दासो बुजिदों साला। आं जेरै खालायदों बेबो बेबायदिनो खालायदों होनबा। खम नङा माथो बेबो। नायनायावसो जाम्बा नुदों माथो मानसिखौलाय। खावब्लाया जोबोद रागा जोंनासै। नाथाय रागा जोंदोंब्लाबो बियो जेबो खालामनो हाला। गुबुन फारसे मेब्लानियावबो बे एखे जाथायानो जायो। आइया बानलु फिथाइया बोरै जाखो? मा बानलु हाग्रा थाबैजोबखो? बेबो आं बायदि थगायथारदोंलै साला। खम नङा माथो बेबो। नायनायाव जाम्बा नुयो माथो। मेब्लायाबो रागा जोंदोंमोनब्लाबो जेबो खालामनो हायासै। मानोना बेबो बेनि सायाव एखे जाथायखौनो खालायदों। बेबायदिनो समफोरा हालो दैलो खोन्दो बारलांनायसै। गावनि उदैनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय गुबुननि न'आव खामानि मावनांनायसै। बेबायदिनो दिनफोरा बारलाङै 7 सान जालांबाय। दिनै रबिबार हाथाइ जाफिनबाय। ज' दरनै गामिनि रायजो राजाफोरा बाजार जानो फैलायबाय। बेबायदिनो मेब्ला आरो खावब्ला सानैबो बाजाराव थांनो ओंखारबोलायबाय। दानिया बाजाराव सानैजों लोगो मोनलायनायसै। सानैजों लोगो मोनज्लायनानै लाजिनानै सानैबो सासु मासु जानायसै। हाब नोंथाङा दाख्लै आंखौ खम जाम्बा खालायदोंलै। बानलु गोरान होनबाय, हाग्राखौसो सेस सोना हरजोबबाय। अयनायद्राय खालामद्रायनाय जागोन होनबा बे। लासै बुंब्रा नोंथां, मानसिफोर खोनागोन। नोंथाङा आंखौल' बुंनो मोनथारबाय। नोंबोथ' आंखौ खालायदोंना। हालदै होनबाय, दानिया खाथ्रा जेव सोना हरबाय। नंनायालाय नंगौ आरो आंबो खालायदोंमोन। सानैनाबो हिसाब बराबर जाबाय दे। आदसा दे बेफोरखौ बावगारदो, जाबाय। सानैजों साहा लोंनानै मोजाङैनो बाथ्रा रायलायनोसै। आदसा नोंथांनि गामियालाय माथो? आरो न'खराव साबसे दङ? आं मैनागुरि गामिनि। मेब्ला होननानै गाबज्रियो आंखौ। आं न'आव हारसिं थायो। आरो नोंथांनिया? आंखौ खावब्ला होननानै गाबज्रियो। गामिया बैग्रिगुरि गामि आंनिया। आंबो न'आव हारसिं थायो। बेबायदिनो बिसोर सानैजों मोजां गाज्रि गोबां बाथ्रा सावरायनायसै। आरो जोबथारनायाव बिसोर सानैजों बिसुखि खानायसै। दायो बिसोरो ज' सानैजोंनो थायो। मोनसे खामानिखौनो ज' मावलायो। गावसोरनि उदैनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय बिसोरो सानफामानि हाजिरा मावनो गोनां जायो। बिसोरो सानैजों आबाद मावनो लाबाय। सानै बिसुखि सल'नि खोन्दोसेया बेयावनो जोबनायसै। रथ' दासिमबो भिडिअ जोबाखै। जोंनि सल'आसो जोबदों। नोंथांमोनखौ आं माखासे बुंनांगौ खोथा दङ। नोंथांमोना गोबाङानो आंनि भिडिअखौ नायो। नाथाय दासिमबो आंनि चेनेलखौ रावबो साबस्क्राइब खालायाखै। बेनिखायनो अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बेल आइकनखौबो अल आउट खालामना लादो। सल'खौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालायदो आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों।